रेडि जाबाय नास्ताया एसे दायो बेरायनो दै लायनो सोलोंगासिनो बेस्रा इउटिउब नायै नायै जादो गुसु जागोन रुटिया मा खालामबाय दं मा सोलोंगासिनो मबाइलानो साफा नंला आंना बोरैबा जाबाय बे केमेराया मोजां नंला मोजांखौनो नुला माला गोदान होबावगोनथाय माला होगोन आइफनखौ हा ओइ आइफनखौ माला होगोन मानो आइफन नांगौ नोंलाय मानो नाङा ब्लग बानायनो नांगौ ना दोन खामानि गैया रेगुलार बनाया गजब बेइज्जती है नाश्तानि उनाव कापसे गरम गरम लाल सा सामफ्रामबो लोङो बिदिनो मालाबा लोङा ओमफ्राय बेदरफोर थाबा आग्लाय लोंदों साया रेडि जाबाय जोंना साहाबा अफिसार बाबु आंनि थाखायथ' अफिसार नानो मानिया थांदो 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 नों थांबासो फ्रि जायो बोरै आथिङा थंसेया नोंना बाय बाय थिं नायनानै बुंब्रा खनसे थांदो दरजाखौ फांखायो आं लोगो हारसिं थानाय जायो नालाय गिनाय नाङो स' बेखिनियानो रायजोफोर आंनि मर्निंनि दैलि रुटिन आरोना बेबायदिनो आं माने ब्रेकफास्ट खालामनानै जाहोहरो बोरायखौ माने डिउटियाव हगारहरो ओमफ्राय नोंथांमोना प्रेंक भिडिअनि रिकुवेस्ट खालामबाय दं बिनि थाखाय आं सरि प्रेंक भिडिअ लाबोनो हायाखै मानो होनोब्ला बोरायाबो डिउटि जइन जाबाय नालाय डिउटि जइन जानाय लोगो लोगो माने माखासे गोबां खामानि थायो आरो मेंनानैबो फैयो आंबो उसुबिदा मोनो आरो बिथांखौ थगायनो आरो माने बेनि थाखायनो आं लाबोनाय जायाखै दा माने प्रेंक भिडिअ अब्लाबो नाजागोन थाबैनो आं लाबोगोन नोंथांमोननि रिकुवेस्टखौबो आं मानिगोन ओमफ्राय आं दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनो सानबाय स' मोजाङै था गासिबो आरो थाबैनो लोगो मोनगोन गुबुन मोनसे भिडिअआव ना बाय बाय गासैखौबो दे मोजाङै था